हामदोंमा ती खुलुमनायाफोर फाइसौ फैजाक जोंनि नग्राय ब्रह्म गोनां एमडिसि गोनै सदागर कलय दै सम्राट जमातिया जोंनि जनाल चेयारमेन ब्रह्म गोनां सूर्यबासी मलसम दैबो जॉइंट चेयरमैन सुबोध कुमार जमातिया दैबो प्रिंसिपल वेटेरिनरी ऑफिसर रत्नेश्वर देवनाथ दैबो वेटेरिनरी ऑफिसर विप्लव कुमार देव जोंनि सब जोनालनि चेयरमैन चिर कुमार उचुई गोराकाप्पानि दैबो दिनै जारा माल माता हैनानै बागै ट्रेनिंग नानाय होनाय फायनाय जत आंनि ताखौ दै बुहुमसनो पाइफे हामजामा दै खुलुमनायाफोर टेक्निकल नि पार्ट दङ बाहायके पिगारि फार्म खायनाय गटारि फार्म खायनाय अफ फार्म खायै बोसोर इनकाम जेनेरेट खायमोनाय मरनो जोंनि अफिसाराव दै रिसोर्स पार्सन दं सायखनाय सिनी ब्रह्म गोनां एमडिसि ब्लाइ प्रेक्टिकल कक सायखलांगा नेरनि बिसिङाव वान शट जानाय दै मोटिवेशनल कक सायखलांखा जों एकै सामंनो डिफरेंट वे बाय बाखि खायबै अलगानाय जों वान शट लायनि नांगौ दानि के जोंनि तिप्रा सारंग तनो मैक्सिमम आगे माल मातानि ऊपर ने डिपेंड दं ना आफरो ने बिजनेस ने अपॉर्चुनिटी दं ना ते जुदा सामंग खाय जॉब खाय नानि अपॉर्चुनिटी दं आफरो जरा रगो जतनि नवनो माल माता बाय जेफ्रसिनि रांकरै एक्सचेंज मा खालायो जों जोंनि बुरा बुरि ने खोक दै खोनावो जागा गानिसो नानि के निनि ताखौ मा सबाय सोलायलाय मेनिराव आ जरा रगो गे बर आगिनि सिमि माल माता रिवै फाइमाबा जों बताव रिवैनो दंगो फेयाबा बाहायके जों ताव ओ माल मातानि बिसिंति इनकाम जेनेरेट खायनाय आगि तो रिलायो सालायो जे नांफ्र तावै चालायनाय नगराय फाय हांगे ठीक आसे अमनो दिनैनि तावै चालायनाय खालायो किन्तु तावक तो अमहाय जगलिया जों बनो इनकाम नि काचा सोर्स बाहायके खायनाय इनकाम नि सोर्स खायनाय हिंके जों रोंनानै नांसिनाय हायसि साइंटिफिकली जों तावकनि मॉडर्न टेक्नोलॉजी बाय जों बाहायके बरनो रिनाय दै दायति तोरनाय बरनि हेल्दी बाहायके तोरनाय अमा हायरक जों चिकन जिनिस जेता जों जतनो सायमानो माने जों साजाख्र हिंकेबानो जत मैदो माव हायसि हायफोनो जों प्रैक्टिकली जों अमनो इम्प्लीमेंट खायनाय अमनो सामंगो फुनांनाय अमा हायके खायनाय हि जों वानसुया हिंके हानबाङै बैनारो गोबांमा नेने ब्रयलार फार्म खायबायसि crores and crore रां इनकाम खायदों जोंनि पियो प्रिंसिपल वेटेरिनरी ऑफिसर सायथांखा ताबावनि बाजाराव चाकरिनि जॉबनि कोनो आसक सोर्स गैखा कारण जेकुनु देश ताबक चाकरिनि तुलुक परसेंटेज कमे रखा आगे 13% जरा जॉबनि प्रोविजन दङ इंडियानि पॉपुलेशन नंग्रनि 140 कोटी बनि 13% जरासी सरकारी चाकरी मानो त्रिपुराव 40 लाख बरनि 13% जरा चाकरी माव आगे फिया बताबाव निनि सोशल स्कीम बांग्रो माने बागै गवर्नमेंट बे तुलुक जॉब नि परसेंटेज कमे रखा बुरा बाता आगे रोजाया रोजाखा रांदि बाता आगे रोजाया रोजाखा रेगा आगे करै रेगा रोजाखा स्वाभाविक जेकुनु देशनि अर्थनीति बिद्र वानसबो जे सोशल स्कीम माहायके लागो खायखा हिंके चाकरिनि परिमाण मा कमिनाय अमाहायरके तुलुक जोंनि जॉबनि अपॉर्चुनिटी कमी थाङो गे जों सेल्फ अर्निंग नि बागै सेल्फ सफिशिएंट नि बागै जों जोंनि अपॉर्चुनिटी न
नायदुंनानै नांनाय इंगे मालमाता रिवानिबो कायसा बेस्ट अपॉर्चुनिटी जों सिलायनि नांनाय हायसि ब्रयलार फार्म खायहा थैबायहा लसंबायहा इंगे दै खालिया हायखे दंया जों आगे माइबर माने नबो माइबर लायो पूरा आनी जागा से सेमरा वो जागा दं वातै एमन बाबे वातै फाइफ्रो हिंखे जे माइराना निजराव थुंसेया सोंबाय तारमाने हाया जे तेनि बोसोराव माइबर लिया माबर फिबो नों उपाय करे हायसि ठीक बाहायनो चिनि ताबाव ब्रयलार फार्म खायबो गडारि फार्म खायबो बेगेरि फार्म खायबो नों रोंया हायखे थैबाय जानाय हायसि निन वक साबके थैबेने एक दिनो न साबके थैबेने हायसि किन्तु हाय हनै और थैबायनाय अमा हायनाय हनै तो खायाखे तंमाया जों बनो टेक्निकली साइंटिफिकली जों सोलोंनानै नांनाय हायसि जत बर' खायमिया ठीक आसे जे खायनाय हि वान सुनाय रं चिनि बिसिङाव ताबो आं जारा इन्टारेस्टेड रं जों टिटि एडिसिनि बखाक्तिबो मिरनि बागै जों तामसनाय हेल्थ खायनायनि बागै बेंगो बाहायके लोन नानाय मिर जतनो सिबो चिनि बैंक बाय कायसा टाइप अंगुइ चेनै माने चिनेरबो ब्रांच खुलनाय ओ कानावनो अमाहायके गोबां मा जागाव खुलक थाय किन्तु खुलक जायाख खुलक जानाय जेखुनु सामंनो हठातके जेमि माया जों किसा बनि बागै टाइमिंग नांगौ प्लेनिंग नांगौ निने